दाउसा गिदिर जाद हेलौ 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 सैमायाबो माइरं जायो जोंहाना आयु माबोरै जानांगौ जाखो हेलौ लाइक खालाम सेयार खालाम आयु सैमायाबो माइरं जायो दाउआ नायलाय इमान बुरजा लांथाया लांथाया गिदिर खानायना नै दाउफ्रा खैथा हेलौ हेलौ लाइक खालाम सेयार खालाम नै आयु दाउआ बिमाया माहा खारजोबखो लाइक खालाम सेयार खालाम साबसक्राइब खालाम बयबो नैलाय खाथियावनो हमजाबावोसो दाउआनो नै हमजाबावोसो इमान गोमोनखा दाखु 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 माइरङा नांदों बेयाव जाबावगोनसो नाय नै आखायावनो जाबावोसो हमजाबावोसो दाउआनो इमान गोमोन गिदिर गिदिरखा नै मा जानाय बेनिया इमान मोदोमा बेनि दाउनि हमालै दाखु दाखु बा दाखुआ जि मोजां नांना दं बिमाया खारलांबाय बहाबा नै सैमाया आंना दाखु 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 अमा दाउ सैमा इमान गोमोनखालै आयौ अमा दाउ सैमा गासैबो गोमोनखा इमान गोमोनखाना मालाय इसोरखौ बेखौ जाबावगोनसो इमान गोमोन नै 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 माइरं बेयाव जाबावसो नै नैयाव जा आखायाव दाउ फिसिदोंमोनलै नै दाउआनो सैमायाबो नायगासिनोसो माइरं जाबावोसो नै गोसा गोसा खेबना होयो नै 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 देरजोबथारबाय दाउआबो लांथिया लांथाया गोजाखा लाइक खालाम सेयार खालाम बयबो आयदा सायोलै बोरैबा खेब खेब नांखाथारो हेलौ कौन है लाइक करो सेयार करो खैथा दं दाउआ माथो फैजोबाखै नोलाय खैथा सातथाल'सो फैदों दाखु दाखु सैमाया नायलाय अन्थाव बाथावनो ओंखामा दहाय जाखांबाय नोंखौ जा गियाखै गिलायदोंनो गिलाय आयौ र' न'सिङावनो थाबाय थायो मानसिया आयौ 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 जा जा न' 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 जि खेबख्लाबायना होखायो दाउआ
जाजोब आइदै जाजोबदो लाइक खालाम सेयार खालाम नै जोंहा दाउफ्रा सैमाया जि मोजां नायगासिनो नालाय बा नै दाउ आदार होग्राया आइथिं दाउ आदार होग्राया जि मोजां जिरायनानै दाउ आदार लाइक खालामदो जाहानि मबाइलाव साबसक्राइब खालामदो जागोन बारु ना लासै लासै जागोन गैला जाबाय माइरङा जोबखाबाय फुरा थेमासेमोन इमान जायो दाउआ नै लांथिया लांथां दांजाबावखायो नै दाउआ इमान मोजां अन्थाव बाथाव नै है हमालै थुगासिनो थुगा नांगौमोनलै इखो मोदोमाव बारखं जादों नै दाउआ दाउनि मोदोमाव बारखं जादों है हमा नै बारखं जादों आयु थेमब्लद नांलायो नै दाउफ्रा हमना आप्लासो सुथारनांगौ दाउ आदार होनाया अमा आदार होनाया आं ब्लाउस सुथाबनि र' मा ब्लाउस सुथाबनो नोंलाय बिजि लायनो आं बिजि बिजि लायबाय बेयावनो होबावगोनसो आं दा नै बेयाव जा न' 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 औ सैमायासो जाबावलायोलै ओइ दाखु माइरं जायोना नों ए क्राक क्राक होनलायदो दाकु ओइ दाकु मा जादों साला बोथोराबो जि थान्दा है दाउस्रिया सायाव नाहरलागासिनो दं इमान दाउस्रि फैदों हनै दाउस्रि लिंहरदों र' दे आं खालामदों दाउआबो दाउस्रिया फैगोन दे र' दाउस्रिया नै फैगासिनो इमान दाउस्रि फैखायोना दाउस्रियाबो फैयो दाउआबो फैयो दाउआथ' मेरलाखा दाउआ फैबावसै दाउस्रिया ओइथिं नै बेसेबां फैना दंबा सैमाया मानो जादों दाउस्रिनो हरनिलां दाउस्रिया खाथियाव खाथियाव फैजोब्बाय नै बै बेसेबां खारबोना जायोलै नायलाय बा दाउस्रि ओइ गोसोम गोसोम नुवाखै मेरला है फैबाय एबार आं खाथियाव मेरला बाना दं लोगोफ्रा सेयार खालामना होदो बयबो हेलौ सासेया नै गस्ला सुथेनो नागिरदों दाउस्रियानो नालाय नै आयु खैथा बाना दं खाथियावनो नै फैबावाखिसै खाथियाव मा दिनैबा मानो फैयाखै इमान फैयो नङाबा है खाथियाव फैदो फैना होदो इलाय जा मेरला फैखादों नै औ नै मा दाउ होनो इखो हामिं बार्ड फिसा फैदों नै बेबो फैबावोसो इमान बाथुलजों गावाना ओंखायनो फैलाबाय थाखायो नै खाथियावनो गिखाया दासो फैदों माथो बयलारा दासो फैदो हेलौ लाइक खालामदो बयबो माथो लाइकबो खालामालाय रावबो आयु अननाय गैयालै इमान खस्थ'नो मबाइल हमनानै दङ आङो सेयार खालामना होदो बयबो दाउस्रिया नायलाय ओइ खाथि खारजोब्बाय ओइ नै इमान बाना दं खाथि खाथियावनो दाउस्रियानो बेयाव ओइ नै लाइन लाइन बाना दं फैयाखै गिदोंना दिनै थान्दा नै मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ दस 20थासो फैखाना दंखायो दाउस्रिया खाथि खाथियावनो नै मेरला दाउस्रि फैखायो जा जोबसिगोनलै माथो सानफ्रोमबो थेमासेया जोबखायोलाय हैलाय बे माब्रै बाना दंखायो ओइथिं नायलाय लाइन ओइ मासेया दासो फैदों दाउस्रियाबो गिबावलायो ओइ सेस अमाया जाखांना उन्दुना थाबाय
फैबाय दाइभार खाथियाव नै दाउस्रिया नाय फैगासिनो गियानो नङाबा दिनैलाय मानो गिनांगौ जाखो दे नाय इमान दाउस्रि जोंहा गावआनो बाथलजो नाय खैथा फैबाय नाय आरो फैबावनो दंबावोसो मेरला दाउस्रि फैखायो दाउस्रि सैमा सैमायाबो जोंहानि फिसिनाय नङा सब जोंहानि एकदमबारे हारसिं हारसिं फैनायसो सैमायाबो बिराद फैखायोलै जोंहानाव दाउस्रिफ्रा नायलाय खैथा खैथा लिसुआ बिबार बारजोब्बाय जोंहाना ना बाराखै माबा खिलिहांदोसो ओइ नारेंखल दंमोन दासो सान ओंखारदोंलै नै ए खारजोब्बायसो सोर फैदों दाउस्रिया खारजोब्बाय माथो र' थांगासिनो र' बाबाया लिंलायबायलै जोंहा नै सैमाया नै फैबाय खारलायबायलै बेखौ बयलार बायदिसो नुयो दाउखौ नायलाय गुफुर गोजाखा बिमा बाय बाय दे दोनथ'बाय दै होमबा दिनैनि थाखाय र' जोंहा लिंलायबायलै दे